फैसा खामायनो थाखाय दानि जुगनि मानसिफोरा मोनसे गोदान लामा दिहुनलायबाय लोगोफोर। नै बेयो सना नङा, अन्थाइसो। नाथाय अन्थाइखौनो सना बायदि कालार फुननानै मानसिफोरखौ थगायनानै फानो। दाम खमावनो फानगोन होननानै बुङो, नाथाय बियो सना नङा आरोना लोगोफोर। मानसिफोरा बेखौ सना होननानै बायफ्लाङोबा उनाव पस्तायनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना साबधान जाबानो जाबाय। मानसिफोरा दाम खमावनो सनाखौ फाननो नागिरब्ला बायनो नाङा। कैसे कोर्ट मैरिज किया है? कैसे किया है? मानसिया मुस्लिम कहाँ है उसका पेपर? जाओ लाना खाता में साला उसके पास है, शादी का डॉक्यूमेंट है उसके पास में। उस औरत का ऑलरेडी पति है, उसका पूरा एक परिवार है, फिर भी तुम उसको लव जिहाद में फंसा के तुम उसके साथ तुम। नैबे बांगाला सिगांबो बर' हिन्जावखौनो बरबाद खालामखांबाय आरो दाबो फिसाय गोनांखा बर' हिन्जावखौनो लाना खारना कर्ट मेरिज लाहैबावबाय। दा रायजोफोरजों हमजाबाय। बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ रायजोफोर, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। नैबे आबै बुरैया गावनि आखाइखौ लहानि सिङाव बोरै सोना लाखो बख'नो हादिया, नाथाय मानसिफोरा लोगो मोननानै बख'नानै होबाय। नायबानो जाबाय भिडिअखौ। Gabriel. Kujidu pallega. Kujidu pallega. Incoming call from my wife identified by Truecaller. Oh, ya deh. न' खामनायनि जाहोनाव रोजा रोजा रांनि खहा जाबाय। एसेबां खस्थ' खालामनानै बेबायदि राङा खामजायोब्ला सोर दुखु मोना जानो लोगोफोर। फैसाखौ सब खामजोब्बाय आरोना। जों नायनानै जि बोरैबा मोनबाय। माने जोङो खामनायखौ खोनानानै नायनो होसोलांदोंमोन आरोना। जोंनि न' खाथिनिनो जायो नालाय, न' खाथिनि माने गामि खाथिनि आरो। गामि खाथिखायनो जोङो एसे खोनानानै नायनो थांदोंमोन। गैया आरोना, जेबो बासिलांखायाखैनो। सेस खामजोबखादो आरो। बे न'आ हाफ वालमोन, ओमफ्राय बिदिनो औवानि बेरा होनायमोन आरो। सेस खामजोबदों आरोना। बिस्रानिबो भुल नङामोन। बिस्रानि न' खाथिनि बे साइडनिया माने बे साइडआव माने जिगाब फुन्जि दङमोन। ओमफ्राय बे जिगाब फुन्जियाव बिस्रानिनो भुल आरो। जिगाब फुन्जि खाथियाव माने बिस्रा मोसौ थायो नालाय, मोसौनो अर होना दोनबाय थायोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे जिगाब फुन्जियाव अर होनानै दोनबाय थानायाव मानेबा जिगाबाव नांनानै सेस आरो। जायना जिगाब फुन्जि दंमोन बिस्राना खामाखै, ओमफ्राय खाथिनि न'आसो खामजोब्बाय आरोना। न'आव बिराद फैसाबो दंमोन आरोना। बिजनेस मावो नालाय, बिदिनो फ्लाइं बिजनेस खालामो। बिथिंनिफ्राय बिथिं माल लायनाय मानायनि थाखाय फैसाखौ न'आव दोनोमोन नालायनो। एकदम माने खामजोब्बाय फैसाया। नायलाय लोगोफोर, जि अन्थाव बाथावनो जि खस्थ' खालामनाय फैसा गैयानो, सेस खामजोबखादों आरोना। गैया, थाइसेबो बासि गैया बिस्रा। बेसेबा बुरजा दंमोन फैसाया, बेसे दंमोनथाय। माखासेयाथ' आरो माखासे बान्दोला हांगार जाजोबदों, नागिरनानै मोनाखै। नैबे माखासेयासो दं आरो। दाबा मा खालामसिगोन बे फैसाफोरखौ, मोनसेबो जायाखै नै। पुलिसफ्रा सानगासिनो दं बिस्रा। नुनानै बिराद बोरैबा मोनबाय आरोना। उपाय गैया, मा खालामगोन आरो। जानांगौब्ला बिदिनो जायो। दा मा जायो उनावसो मिथिगोन आरो। भिडिअ'आ नुनायाव जोबोद दुखु गोनां, नङा होमबा रायजो नोंथांमोन? नाथाय माथो खालामनो, माने बे जायगाजों मोनसे जिखुनु जाया लामा थांसिगोन आरोखि ना। सरकारि लामा, ट्रेन लामायानो जा, नेसनेल हाइवेआनो जा। बेनि थाखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। उफाय गैया, जिखुनु जाया बे जायगाजों थांथारबाय जेब्ला सोरनिबा न'आनो जा, सोरनिबा गोथै हाखरानो जा, माने बुरख'नाय जादों आरोखि बे भिडिअ'आ। बेनिखायनो बारा गोनो गोथो साननांगौ गैया। जिखुनु जाया सरकारा मा खालामो गावसिनि खोथासै आरोखि ना रायजो नोंथांमोन। दासान्दि फेसबुकआव रसमा ब्रह्मनि भाइराल भिडिअ'ल' गोसारगासिनो दङ। गुबुन गुबुन मानसिफोरा गुबुन गुबुन बाथ्रा बुंनानै भिडिअ आपल'ड होनाय। नाथाय नैबे आब'आ मा बुंनानै आपल'ड खालामखो नोंथांमोना नायबानो जाबाय। दाय मोनदों होननानै अयथासार बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। मानोना मा सेन्देल गानहोलायनाय, बुनाय बेफोरबायदिजोंल' जायो नामा? रायलायनानैबोथ' खालामनो हायो। बे मानसिया
गोसोआनो गैथाराबा गोसोआनो गैथारलाब्ला बिसोरसो मिथिगौ बिसोरनि संसाराव माबायदि जुदि बिहा सुख सान्तियानो गैथारलाबा बे मालाय बोरै थागोन हा मालायनि संसारखौ नोंसोर मा मिथिगौ बै बुग्राफोरखौ होनदों आं जिबायदि सेन्देल गानहोदों सौनानै गालांदों सासे हौवा मानसि आरोना सौनानैबो गालांलायो सेन्देल गानहोसे गानहोनानै बिसोरनि न'खराव बिब' बिनानावफ्रा फिसाफोरा जुदि बेफोरबायदि जायोब्ला मा मोनगोन माबायदि मोनगोन नोंसोरो बै बुग्राफोरखौ होनदां सेन्देल गानहोग्राफोरखौ होनदां बिदि अयथासार खालामनाङा मानसिखौ दाय मोनदों होननानै बयनिबो खाफाला एखे जाजोबा सोरनाव जायो सोरनाव जाया बिपदा नोंसोरनि न'खरावबो जागोन सानसे बिपद नोंसोर बिदि खालामबा मोजां मोनगोन आरोना बिपदालाय सोरनाव जाया बयनावबो जायो खैफोदा थेवबो बेबायदि खालामद्रायनाङा अयनायनो मा सेन्देल गानहोनाय मा गानहोनाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव कमेन्टआव बुंहरबानो जाबाय अब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।